साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि निउज चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। नंगौ, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारिजों हरिसिंगा हालामनि मानतिगिरि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जाफुंसारबाय। दा बे जाफुंसारनायाव मैया थान्दै मेल, बे थान्दै मेलाव आंखौ थान्दै सोद्रोमा बिथांमोना आरो मेलेमजिबि जोंनि लोब्बा आफाद, जोंनि जेरै बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' हारिमु आफाद आरो जोंनि गुदि फोरोंगिरि आफाद, लोगोसे गोबां गेदेमा गेदेमा बर' थुनलाइ मोजां मोनग्रा गोबाङानो मैया थान्दै मेलाव गोख्रोङै बाहागो लादोंमोन। जों साबायखर बावदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै, आरो बेवहाय गोबां थांखि लानायनि गेजेरजों आंखौबो बानस' आफादगिरिनिफ्राय आंखौ दा फुल प्लेजेड आफादगिरि आंखौ गायसनबाय, आंनो गोहो होबाय। बिनिखाय रोजा रोजा जोंनि थुनलाइ सिबियारि बा मैयानि थान्दै जथुमनि गेदेमा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय। दा आंनाव गोबां माने दायित्व थाबाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ गोहोफुं आरो गोख्रों आद्रा थानाय खामानि एबा मावनांगौ खामानि मावलांनांगौआव गोबां आंनावबो दायित्व गोलैबाय। दा आसा खालामदों साफ्रोमबो गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि जिल्लानि केबिनेट दैदेनगिरि लिडारफोर, बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै मावफुंलांनायनि आङो साखाफारा जादों। साबायखर। बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव एबा बर' थुनलाइ आफादा गाहायै थुनलाइनि सावरायनाय जायो, थुनलाइखौ लानानै सावरायनाय जायो। नाथाय नुनो मोनबाय बे बारावहाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलावहाय मोननै राजखान्थियारि थांखिखौ नाजावदों। जेरै हा हुखौ गुबुननो होनो मोना, आरो बिनि अनगायैबो जोंनि जे ट्राइबेलफोर गुबुननो ट्राइबेल होनो नागिरदों, बेखौ हेंथा खालामनानै जोंनि जिल्ला आफादा मिरु थुनलाइ आफादनि थांखि। नोंथांनि सोंनायाव आं बेखौनो बुंगोन जे बर' थुनलाइ आफादा आरो लोब्बा आफाद आं दहायसो मख'लांनाय बिथांमोन गासै जोंहा दायित्व दं बर' माहारिनि अलखद समाव, संकट समाव बेखौ हमथानाय एबा ज'यै खौसेथियै नाजालांनांगौनि। आरो जों बर' थुनलाइ आफादखौ जेराव गारजेन होनो बर' माहारिनि, दा होमबा बर' माहारिनि अलखदा नैबेनो, संकट जाफैनाया दा बेनो, आरो बेखौ होबथानांगोन। जेरै ST होनो नागिरनाय 10था जनगोष्ठी, मरान, मटक, आदिबासि आरो आहम राजबंशी बिथांमोनखौ, टाइ आहम बिथांमोनखौ होनो ST बानायनो नागिरनाय, बे जोबोद जोंनि थाखाय गिलु बालु। थाखानाय 14टा STनि थाखाय जोबोद साननो गोनां फैदों। बेखौ साफ्रोमबो बर' रायजोफ्रा मिथिखागौ। दा बेनिखाय बे संकट समाव जोंनि बर' थुनलाइ आफादा जिहेतु गारजेन, दा बे हिसाबै जोंबो बेखौ मिरुखौ खावलायदों जे मिरुआ माबा मोनसे राहा लानांगौ, मिरुआ सरकारजों सावरायनांगौ आरो जोंनि BTC सरकारजोंबो सावरायनांगौ। दा बेफोरनि जोङो उदालगुरि जिल्लानिफ्रायबो थांखि दैथायहरदों। आरो हा हुनि बेलायाव नोंथांमोना मिथिगौ आरो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ, जोंनि बे BTCनि जोंनि मोनथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, आरो जोङो गोबां माने जोङो जिउ गारनानै जोङो BTC खुंथाय मोनदों। आथिखालाव BTR, दा BTC एबा दा BTCनि हा हु, जोंनि बे हा हुखौ जुदि गुबुनासो आवग्रिनानै लाफैयोब्ला, दा गुबुननो नामजारि खालामनानै होयोबा, गुबुननो मियादि खालामलायनानै होयोबा, हा पाट्टाखौ होयोब्ला, दा जोंनि मोनथाया बा जोंनि
बिटिसि जोङो जिउ गारलायनानै बिटिसि मोननाया इयुनाव माबायदि अबस्था जाहैनो हागौ बर' माहारिनि थासारिया थामोनथा रैखाथिया माबायदि जाहैनो हागौ बेखौ मोनदांनो हायो दा बेनिखायनो बे बेलायावबो हा हुनि बेलायावबो सरकारा आसाम सरकारानो जा भारत सरकारानो जा आरो बिटिसि सरकारानो जा जाहाथे माहारियारि आफादफोरखौ लानानै सावरायो सिन्था सरसा खालामलायो बेनिफ्रायसो गुबुननो माने हा होनांगौबा होगोन गुबुनखौ थाहोनांगौबा थाहोगोन दा नायदो नोंथांमोना मेघालयआव मालाय हनै खासियाफ्रा रावबो बिथांमोननि हाखौ मोननो हाया बा बिथांमोननि हाखौ नामजारि खालामनो हाया बिथांमोना फात्ताबो होलाबाया आरो अरुणाचलावबो बेबादिनो अरुणाचलिफ्रासो मालाय कब्जा खालामनानै दङ नाथाय जोंनि बिटिसिआव जुदि गुबुन माहारिनो होयोब्ला जोङो 6 डिल मोनखांनायनि उनावबो गुबुन माहारिनो जोङो हाखौ गथायलांजोबोबा जोंनि अबस्थाया मा जाहैगोन आं बेनिखायनो खावलायदों जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मैयानि थान्दै जथुमाव गोख्रों बेबायदि थांखि लानायखौ जोबोरैनो बरायदों रायजोफ्रा मोजां मोनदों आं सानो बेयो राजनितिकनि समस्या नङा जों राजनितिक माबायावबो जोङो खावलायनांगोन बिथांमोनखौ जि खुंथाय आफाद खुंथाय दङ बिथांमोनखौ जों खावलायदों आं बे बेलायाव नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायदों 65